एसे गोसायैनो होनबावबा मोजां मोनगोन। मोजाङैनो दङना बयबो? गिबियावनो बेयाव नुजाथिफैनो हानाय गासैबो रायजो राजा नोंथांमोन आरो जाय बिनानाव बिथांमोना, फंबाय बिथांमोना दिनै नैबे जौस्राङाव फैनानै बादायलायनो थाखाय फैदों, बिथांमोननिसिमबो आंनि खुलुमनाय आरो आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव बयनिसिमबो खुलुमनाय आरो बयनिसिमबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। दिनै आंखौ बेवहाय आलासि महरै लिंहरनायखाय आङो बे समावनो क'क्राझार रंजालि बैसागु फोरबो फालिग्रा आफादनि बानजाय आफादनि बयबो सोद्रोमानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो साबायखर बावबाय। बिथांमोननि थाखाय आङो दिनै नोंथांमोन बयखौबो लोगो मोननो थाखाय खाबुखौ मोनबाय। आरो दिनैनि नैबे रंजालि बैसागु फोरबो फालिथाय आफादाव जोङो गोबां रंजागोन, गोबां जोङो मोसागोन, रोजाबगोन। बा बेखिनिखौनो आं बुंबाय। आरोबाव रंजालि बैसागुआ बोसोराव खेबसेल' फैयो जोंहा, बेनिखायनो फै जों बयबो गासिबो रंजालि बैसागुखौ दसे समनि थाखायबाबो जोंनि दुखु दाहाखौ दोनथ'नानैबाबो जोङो बयबो रंजानि। आरो दिनै नैबे बैसागु खुंग्रि जि बादायलायनायनि आंखौ बेखेवगिरि महरै लिंनायनि थाखाय आरोबाव फिन खेबसेबाव रोजा रोजा साबायखर। आरो आङो बेखिनियावनो गासैबो बैसागु खुंग्रि बादायलायगिरि बिथांमोननिसिम आंनिफ्राय गाहाम हामलायनाय आरो जाय बिथांमोनहा दिनै बेयावहाय सफैनानै बादायलायनायनि नाम थिसनफैदों, सासे सासे बयनिसिमबो आङो आंनिफ्राय मोनसे बुंनाय जे नोंथांमोना जे बेखिनिसिम फैनानै बेबायदि बादायलायनो थाखाय जे फैदों, बेनो जोबोद गिदिर जेननाय देरहानाय एबा बेथ' मोनसे पार्ट बे बादायलायनायनि। नाथाय नोंथांमोना जे बेखिनियाव फैनानै जे बादायलायनो फैदों, बेनो नोंथांमोना बेयावनो आं होन।